हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा आयुष्मान भारतनि आन्दाराव गोदान साख्रि CHO आरो लोगोसे कोअर्डिनेटर स' लोगोफोर बेयाव जों अफिशियल आपडेट नायगोन गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा अफिशियल लिंकआ बेयावनो एक्टिभ जागोन दायो जाथ'वाखै आरो अफिशियल नटिफिकेसन बेयावनो डाउनलड खालामना लानो हागोन दायो जोङो मोनसे सर्ट नटिस फैग्रोदों जों बेखौ नायगोन गोबाव खालामा जाय नोंथांमोना CHO पस्टआव मावनो गोसो दङ स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट फैदों दा बिदिब्ला जोंना एसे गोबाव खालामा बे भेकेन्सिया माबायदि दङ आरो बेसेबां क्राइटेरिया नांगौ दा बे जाबाय जोंहा अफिशियल मोनसे सर्ट नटिस आरो बेयाव नोंथांमोननि पस्टआ जाबाय कमिउनिटि हेल्थ अफिसार एबा CHO 204 भेकेन्सि बेनिफ्राय नोंथांमोननि सेलारिया 25,000 पर मान्थ मोनगोन आरो नोंथांमोननि फरायनाया जाबाय BAMS नङाबा BHMS नोंथांमोना पास खालामनांगोन आरो लोगोसे रेजिस्टार आन्डार स्टेट काउन्सिलजों नोंथांमोना थानाय जानांगोन 18 निफ्राय 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना हागोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि अफिशियल वेबसाइटआ बेनो ayush.assam.gov.in बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन एन्ड बे जाबाय मोनसे NHM नोंथांमोनाहाय एन्ड नोंथांमोना बेखौ मिथिखायो बेनो जाबाय नेशनेल आयुष मिशन थ' बिनि गेजेराव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन एन्ड लकेल लेंगुवेज नोंथांमोना बर' आरो एसामिसखौ रोंनाय जानांगोन बेयाव एन्ड बेनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्स दङबा बांसिन चान्सखौ मोनगोन गैयाब्लाबो नोंथांमोना हागोन लिंकआ नोंथांमोना 5 आगस्टनिफ्राय जागोन एक्टिभ जागोन आरो 25सिम थागोन आगस्टनि आरो बेनिफ्राय लिंकआ बावनो दंखायो नोंथांमोना एडमिट मोनोब्ला स' आपडेटखौ मोनगोन आरो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना दायो एप्लाइ खालामदो जायनि क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना बेवहाय स' बेनो जाबाय नोंथांमोना जोबोद मोजां CHO साख्रियाव नोंथांमोना मावनानै थानो हागोन एंगेज होनानै मिसनावहाय एन्ड नेक्स्टआव फैबाय जोंहा दायो कोअर्डिनेटर पस्टआव आयुषनिनो स' नोंथांमोना आयुषनि रिलेटेडखौनो मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना आयुष्मान भारतनि गेजेराव स' नोंथांमोना 3 भेकेन्सि मोनदों आयुष्मान नोंथांमोना कोअर्डिनेटर मोनदों एन्ड बेयाव 15,000 सेलारि मोनदों आरो बेनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन नोंथांमोना साइन्स आर्ट्स जायखिजाया हागोन कम्पिउटार रोंनाय जानांगोन एन्ड बेनिफ्राय बैसोआ 21 इयार्सनिफ्राय 35 इयार्ससिम हागोन आरो मिनिमाम 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा स' नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनिफ्राय मेनलि मेल केन्डिडेट्सखौहाय बाव नोंथांमोनखौ चान्सखौ होगोन होनना बुंदों स' बेनिफ्राय 15,000 सेलारि आरो बे बबेयाव जागोन होनोब्ला थ' नोंथांमोना बबेयाव जागोन इन्टारभिउआ वाकिं इन्टारभिउ जागोन 12 आगस्टआव आरो बेनो जाबाय नोंथांमोननि नगाव मेडिकेल कलेजाव नोंथांमोना थांनानै वाकिं इन्टारभिउ होनांगोन टाइमा जाबाय 11 AM जायफ्रा खाथि खालानो दङ स' नोंथांमोना बे मोनथाम पस्टआव बाहागो लानो हागोन स' बेनोमोन दिनैनि हेल्थनि माखासे आपडेट आरो नेक्स्टआव जुदि गोदान फैयोब्ला स' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन